बे समाव जों बानजाय आफादनि नेहाथारिखौ मोननाय जादों बिथांनिफ्रायबो मोनसे बाथ्रा लुबैदों जिहेतुके बे ब्रैथि सावराय जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि साननैनि हाबाफारिजों मरिगाव जिल्लानि कुसुतुलो जाबाय थादों बाथ्राया बेनो बे मरिगाव जिल्लानि बाथौआरि समाजाव बेसेबांखिनि बियाबफोर बा बेसेबांखिनि न'खरा दिनै बे मरिगाव जिल्ला बाथौआरि दङ होननानै नोंथाङा फोरमायदों बिखेखयै जिल्ला बा बियाब बेसेबां दं गिबियावनो आङो जोंनि बाथौ बिबुंसारनि गासै मावसोमगिरि बिबानगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय जोंनि मरिगाव जिल्लायाव 52 गामि दं बिनि अनगायै 8 बियाब दं बे बियाबाव जोंनि गासैबो न'खराव गामियाव बाथौ सिबियारि दं नाथाय जोंनि बेयाव एसे माने जोङो धोरोमखौ एसे उनाव मोननायनि थाखाय जोंनि जा धोरोम बे बाथौ धोरोमखौ जोंनो मोननायनि थाखाय एसे गोब्राब जादों आरो जोङो जाखिनिखौ नाजादों दिनै जोङो गासै राजा रायजोआनो जोंनि बेयाव धोरोमाव एबा बाथौ धोरोमाव हाबसोमदों मानोना जोंनि मरिगाव जिल्लायाव जोङो गोबां जातिजों गोरोबना थानो नांगौ जादों माने जोंनि मा जायो जोङो जा रावखौ जोङो दिनै बुंनो नांगौ जायो बे रावखौ जोङो बुजिनाय एबा बुंनो थांनायाव एसे गोब्राब जानायनि थाखाय जोंनि बे धोरोमाव दासिम जिमानखिनि सुबुं एबा न'खर फैदों बेयो जोंनि फ्राय 60% जोंनि बेयाव नुजादों आरो जोंनि बेयाव मरिगाव जिल्लायाव 52 गामि दं बिनिनो 8टा बियाबनि मोननैसो बियाबाव गासै गामियानो जेबा जोंनि गेरुवा बियाबाव 14 गामिनि भितराव 9 गामिया बाथौ सिबियारि कुसुतुलो बियाबाव 7 गामिया बाथौ सिबियारि माने कुसुतुलो बियाबाव 7 गामि दं थ' बेबायदिनो लावरिघाट बियाबावबो जोंनि जा 11 गामि दं बिथांमोननि गासै 11 गामियाबो बाथौ सिबियारि बेबायदिनो जोंनि मरिगाव जिल्लायाव 52टा गामिनि भितराव 8टा आन्सलिकनि बेबायदि जोंनियाव बाथौ सिबियारि जाना दं आरो जायगिरदआवबो बेबायदिनो दं जे बिथांमोना दासिम जायगिरदनियाव बाथौ गायसनगासिनो दं गासै न'खराव नङाबाबो गामि गामि बिथांमोना गायसनदों बिथांमोननियाव 11 बेबायदि बाथौ सिबियारि गामि दं थ' बिनि भितरावनो बिथांमोना नाजागासिनो दं मानोना बिथांमोना गोबां गामि दं बेवहा 14-15 खनसो गामि दं बिनि भितरावनो दासिम 11 बिथांमोना गायसनदों आरो कपिलि बियाबावबो बेबायदिनो बिथांमोना 10 खनसो बर' गामि दं बिनि भितरावनो 9 खनसो गामिया बिथांमोना बाथौ गायसंदों आरो लोगोसे मरिगाव नोगोर बियाबावबो मरिगावनि गासैबो बाथौ सिबियारि बेवहा 3 खनसो गामि दं बिथांमोना बाथौ सिबियारि दमाल बियाबावबो बिथांमोना दिनै 3 गामि दं बे 3 गामियाबो बिथांमोननि बाथौ सिबियारि जोंनि मरिगाव जिल्लायाव दासिम बेबायदि हमना ला 52 गामिनि भितराव प्राय 40टासो गामिया बाथौ सिबियारि जाजोबदों आरो नोंथाङा जिहेतु फोरमायदों जे 52 गामि दङ होननानै ओमफ्राय 8 आन्सलिक कमिटि दङ होननानै नोंथाङा फोरमायबाय बे 52 गामि आरो 8 गामियावहाय थानसालि बेसेबांसो दं होननानै फोरमायदों एसे मोजां जोंनि मरिगाव जिल्लायाव बयबो मिथियो दैबानाजों साग्लोबसारजानाय मरिगाव जिल्ला बियाबफोराव बियाबावबो बाथौ थानसालि दं नाथाय गोख्रों एबा मोजाङै थानसालिखौ लुफुंना लानो हायाखै मानोना अराय बोसोरावबो दैबानाजों साग्लोबनानै थानो नांगौ जायो आरो जोंनि बेयाव जा बायदि हाबाफारि मावनो नांगौ बेयाव मरिगाव जिल्लायाव एसे दुखु खस्थ'जों सोलिना थानो नांगौ जानायखाय बेयाव दासिमबो लावरिघाट बियाब बाथौ थानसालियावबो थानसालिया एसे मोजां बा लावरिघाट बियाब बाथौ बियाबनि सिङाव थानाय धुपगुरि गामि आरो बुरिगामि गामियाव बाथौ थानसालिया गोख्रों एबा मोजां जौगासार महर मोनदों नाथाय बेनि अनगायै जोंनि मरिगाव जिल्लायाव दिनै जेसेबां बियाब एबा गामि दं दुलाराय बाथौ गौथुमनि महर बायदियै बाथौ थानसालिखौ लुफुंना लानो हायाखै जिखिनि आर'ज मंगलबाराव लानाय जायो गोथार बाथौ सान हिसाबै बे मंगलबार सानावहाय जिखिनि गामिफोर बाथौआरि समाज दङ बे मोनफ्रोमबो बाथौआरि समाजनि गामिफोराव बाथौ आर'जआ मंगलबार सानाव जायोना जाया गासैबो बियाब एबा गामियाव
मंगलबार सानखालि जायो मानोना जों मरिगाव जिल्लानि दैदेनगिरि बायदियै जोङो बय गामियावबो जों गामि दावबायनाय बियाब दावबायनाय जों हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिजोंनो जों मिथिनो मोनदों जे बिथांमोना बय मंगलबार सानाव थानसालियाव हाबनानै आर'ज खनो